नोंनि खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों मिनि खैरो गुस्थि जारौ खानाय रुम्बा उरां फारा नोंनि खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों हे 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 हो हायना महरा गोसोआ मानोबा जावरिखांदों नोंनि हायना महरा गोसोआ मानोबा बोदोर जादों खाराव माराव उसाव बादाव मानोबा देंखो बोदों खाराव माराव उसाव बादाव मानोबा रोजाबखांदों नोंनि खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों आंनि गोसोनि बारसे बिबारनो सिखिरि जानानै बिरबायो आं नोंनि सेराव आंनि गोरबोनि रंगिना सावगारिनो आलो गोजोनै थाफायो नों लोगोआ नोंनि खाफालनि
रोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों मिनिखैरो गुस्थि जारो खानाय रुम्बा उरां फारा आहा हा हा हे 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 थैंक यू भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।